बिष्णुखौनो बुंथिग्रोनो थाखाय खावलायनाय थाबाय। दे थारला थुरला बुंनानै ला। मानगोनां रायजोफोर लोगोसे आफादगिरि, दिनै आं बे मिटिंखौ मानो होदों? आं थांबा मेगना मिसिबनायसो बामखांनो नागिरदोंमोन आं। हिनजाव मानसिखौ, आइजो माहारिखौ बोरै बामखांनो असुबिदा मोननानै बामखाङासै आं। गुमैलै गुमै गुमै होननानै न'नि मानसिखौ लिंहरदोंमोन आं। ओमफ्राय गाम्बारिखौ गुमैया दुफुं थिखोनानै न' सिङाव लाङो। उनाव मिथिबाय मेडिकेलाव लांबा दानथामनि गथ'सो दंमोननो गाम्बारिनाव। मा रायजोफोर, बे आखाइजों खुदुमनायल'आवनो दानथामनि गथ'बो थायोबा खुगाजों खुगा खुदुमलायथारबा गथ'आनो जोनोम जागौमोन माथो। मास्टार मानसि नोंसोरो, मास्टार मानसिफ्रानो आंखौ एथ' बाग्रा बाग्रा खुदों, नोंसोरलाय मा मिथिगौ? मानगोनां जोंनि नाहरबारि गामिनि आफादगिरि, लोगोसेनो बे गुदि फरायसालिनिनो सार आरो बे गामिनिनो रायजो राजा नोंथांमोन। रायजो राजाफोर, बे बाथ्राया नंखाय। बिष्णुआ थगायदों आरो दायनिगिरिया जादों बिष्णुआनो। आरो आंनि बिनानावखौ गामिनि बयबो रायजो राजाफ्रा मोनथिखायो आंगि होननानै, जाम्बि होननानै। आंनि बिनानावखौ गामिनि रावबो सुबुङा, रावबो सेंग्राया आरो रायजो राजाफ्रा मालाबाबो एदावखाया। नाथाय बिष्णुआ माबायदि मानसि मिथिखागौ आङो। सासे ड्राइभारसो बियो, आरो सब समाय सानफ्रोमबो बियो जौजोंनो गोदोना थाग्रा मानसि। आरो बेबायदि मानसियासो बेबायदि इनाय खालामफेरनो हायो। बेनिखायनो आफादगिरि, आं बिष्णुनि सायाव फोथायनाय गैया आरो बे दायनिगिरिया बिष्णुआनो। आरो बे दायनिगिरिखौ आं दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव प्रुफ खालामनानै होगोन। गाम्बारि, गाम्बारि आगै, खोन्थाना होलाय नोंखौ सोर बेफोरबायदि इनाय खालामा? नुबाय आफादगिरि, आंनि बिनानावखौ आंगि होननानै माबायदि बुरखायना दोनदों बियो। नोंथांमोना जुदि साजा होआबा आंनो साजा होगोन दिनै। मा मा ओइ बिष्णु, मालै खोन्थानोथिनदोब्रा, माबार खोन्थानोथिन। ओइ मा बुंदोंलै नोङो, मा बुंदों? आं मिथियालै, आं जेबोखौनो दाय मावाखै। माखौ खोन्थानो थिनदोंलै नों, माखौ खोन्थानो थिनदों? होमबालाय माथो बे खोन्थाबासो खोन्थागोन होनना बुंदों, नोंनो खोन्थानाङा होननानै बादा होना दोनदों आख'। नोंसो टिउसन लायो गाम्बारिखौ, नोंसो टिउसन लायो, नों खोन्था। नोंसो सामफ्रामबो टिउसन लाबाय थायो, नों खोन्थानो थिन, नों खोन्थानो थिनलाय। आंलाय बोरै खोन्थानो आं थिननांगौब्रा? जेबोखौनो मिथिया, आं गारि सालायग्रासोलै, दाइभरसो आं, दाइभर। लोंनासो फैदोंमोन आं, खनसेल' खुदुमदों, नों खोन्थानो थिन। देब्रा ग्रान सार, नोंसोर टिउसन मास्टार, नोंनि खोथाखौ मानिबायनोबो हागौ बिदा हिसाबै आरो सार हिसाबै। नोंनो मोजाङै खिथानो होदो। हा? सोंदो सोर बेफोरबायदि इनाय खामानिखौ मावनाय, नोंनि खोथाखौ मानिनो हागौ, खिन्थानो थिनदोब्रा सार। आंलाय बोरै थिननोब्रा, आंनि थिननायखौ मानिगोन नालै? मानिबायनो हागौ ना नोंनि खोथाखौ। देलै होमबालाय। रायजो राजा नोंथांमोन, गाम्बारे आंखौ मानिगोन नालै? बाबा गाम्बारे, दे गाम्बारे, नोंखौ सोर बेबायदि खालामामोन खिन्थाना होदो। जाला गावनो। हा? ओइलायथोनो आं सानखाथारदोंमोन, आंखौ बिराद मोजां मोनथारना नोङो एदावनो। दालायथो आंखौ एदावथारगोन होनना सानखाथारदोंमोन आं नोंखौ। फैदोलै फै। धैज्य हक, धैज्य हक, बेबायदि बुलायनानैल' जेबो बिसार जाया बेयाव। मोजाङै बिसार खालामनांगौ, मोजाङै धैज्य ला, मोजाङै धैज्य ला।